खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला BTCआव मोननै समयसा जादों दा बर्तमान मोनसे जाबाय BTCआव इलिगेलि जायफ्रा न' लुनानै थादों एबा हाफोरखौ दखल खालामदों बिथांमोनखौ होखारनो नांगौ होननानै जोंनि बर'नि आफादफोरा दाबि खालामगासिनो दङ आरो लोगोसे गुबुन मोनसे समयसाया जाबाय UCC इउनिफर्म सिभिल कोड आरो बेखौ लानानैबो जोंनि बर'फोर एबा STफोरा गोबां सन्देह जागासिनो दङ जोङो बिनि सिगां जोङो BTCनि हाखौ लानानै जोङो नायनो BTCआव आयेन बेरेखायै न' लुना थानायफोरखौ होखारनो नांगौ होननानै DGSMनि वार्किं प्रेसिडेन्ट दावराव देख्रेम नार्जारी बिथांमोना खुगासिगासिनो दङ आरो लोगोसे बिथांमोना बर'नि आफादफोरखौबो हेफाजाब होनो नांगौ होननानै बिथांमोना खावलायदों आरो बिथांमोना इनडाइरेक्टलि एबसु फरायसा आफादखौ बिथांमोना खावलायदों नाथाय एबसु फरायसा आफादा बेखौ लानानै दासिमबो खुगा सिथ'वाखै थांनाय इलेक्शन समाव दावराव देख्रेम नार्जारी बिथाङा एबसु आरो लोगोसे UPPL खौ लाजि फोनांदों होननानै जों बुंनो हायो UPPL पलिटिकल पार्टिनो इलेक्शन समाव भट होनो नाङा होननानै दावराव देख्रेम नार्जारी बिथाङा UPPL पार्टिखौ डाइरेक्टलि बिथाङा मिडियायाव फैनानै बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरो लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङाबो UPPL पलिटिकल पार्टियानो एबसु फरायसा आफाद आरो एबसु फरायसा आफादानो UPPL पलिटिकल पार्टी होननानै हाग्रामा महिलारी बिथाङाबो बुंदोंमोन जानो हागौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ दुखु मोननानै एबसु फरायसा आफादा दा BTCनि एबा बर'फोरनि समयसाखौ लानानै खुगा सिथ'वाखै जानो हागौ एबसु फरायसा आफादा दा नेगासिनो दङ माने दावराव देख्रेम नार्जारी बिथां पार्टिया हेफाजाब खालामनो हागोन ना हाया आरो बयनिबो फरायसा आफादा बर'नि समयसाखौ समाधान खालामनो हागोन ना हाया बेखौ लानानै जानो हागौ एबसु फरायसा आफादा दा नेगासिनो दङ जोङो दा नायनि फरेस्ट राइट एक्ट 2006 एक्ट बे फरेस्ट राइट एक्ट 2006 आइननि बायदिब्ला जोंनि BTCआव जायफोरा 2005 मायथाइनि डिसेम्बरसिम जुदि बे फरेस्टआव थादोंबाबो बिथांमोना जुदि बे जायगानि थागिबि सुबुंब्ला बिथांमोना जुदि फोरमान होनो हायोब्ला बिथांमोनखौ होखारनाय नङा 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगांनो फरेस्टआव एबा फरेस्ट रिजार्भ हायाव एबा सरकारि हायाव जोंनि ट्राइबेल सुबुंफोरा जुदि न' लुनानै थादोंब्लाबो आरो बिथांमोना जुदि बेखौ फोरमान होनो हायोब्ला बिथांमोनखौ होखारनाय नङा नाथाय जायफ्रा ट्राइबेल नङा एबा जायफोरा बे ओनसोलनि मानसि नङा बिथांमोनखौ होखारनाय जागोन आरो जायफ्रा ट्राइबेल नङा बिथांमोना जुदि 75 इयार्सनिफ्रायनो बे जायगायाव जुदि दङब्ला आरो बिथांमोना 75 इयार्स जुदि बे जायगायाव थानानै रायजो जानायनि जुदि फोरमान होनो हायोब्ला एबा प्रुफखौ जुदि होनो हायोब्ला बिथांमोनाबो बेयाव थानो थाखाय मोन्थायखौ मोनगोन आरो जुदि बिथांमोना 75 इयार्स एबा 3 जेनेरेशननि जुदि रेकर्ड एबा प्रुफखौ जुदि होनो हायाब्ला बिथांमोनखौ होखारनाय जागोन होननानै आसाम सरकारनिफ्राय नटिस फैनायखौ जोङो नुनो मोनदों जोङो दा नायनि BTCनि 19 खान रेभिनिउ सार्कलफोराव नटिस फैदों होननानै जोङो मिथिनो मोनदों मोनसे रेकर्डखौ दिहुननायखौ जों नुनो मोनदों आसाम सरकारा मोनसे रेकर्ड दिहुनदों आरो जोङो क'क्राझार समस्तियाव नायनाय क'क्राझार समस्तियाव गासै 8240 नखर दङ सरकारि आरो फरेस्ट रिजार्भ हाफोराव गासै 8240 नखर दङ आरो बे 8240 नखरा गासै क'क्राझार जिल्लानि 21,806 बिघा सरकारि आरो फरेस्ट हाखौ बिथांमोना आवग्रिनानै लादों आरो बे 8240 नखरनि मादावनो 6855 नखरा 18,770 बिघा हाखौ आवग्रिनानै लादों प्रोटेक्टेड एनक्लोजार जायखौ बुङो ST आरो बेकवार्ड क्लासेस थानो हागौ OBCफोर थानो हागौ बिथांमोना सरकारि हायाव 6855 दङ आरो नन प्रोटेक्टेड क'क्राझार जिल्लायाव नन ट्राइबेल एबा नन प्रोटेक्टेड सुबुंफोरा 1385 नखर दङ आरो 1385 नखरनि मादावनो बिथांमोना गासै 3036 बिघा बिथांमोना हाखौ लादों जुदि क'क्राझार जिल्लायाव नायोब्ला क'क्राझार जिल्लायाव 1385 नखरखौ सरकारा होखारगोन आरो जुदि चिरां जिल्लायाव नायोब्ला चिरां जिल्लायाव गासै फरेस्ट एन्ड सरकारि हायाव गासै 4628 नखर दङ बे 4628 नखराव ST आरो नन ST बयबो लोगोसेनो दङ बिथांमोना फरेस्ट हायाव दङ आरो सरकारि हायाव दङ आरो बिथांमोना टटेल हाखौ आवग्रिनानै लादों 20,909 बिघा
आरो बेनि मादावनो 4628 न'खरनि मादावनो 2511 खान न'खरा 15501 बिगा हाखौ आवग्रिनानै लादों 2511 न'खरा protected enclosure माने बिथांमोना ST अब्लाबो बिथांमोनाबो सरकारि हायावनो दङ आरो बिथांमोना जुदिও बर' एबा ट्राइबेल एबा ST मानसिब्लाबो बिथांमोननियाव बे डकुमेन्टसा दङना गैया एबा बिथांमोना 2005 नि 13 डिसेम्बरनि सिगांनिफ्रायनो बेयाव दंना गैया बे फोरमानखौ बिथांमोना होनो हानो नांगोन अब्लासो बिथांमोना होखारजानाय नङा आरो बे चिरां जिल्लायाव जुदि नायोब्ला चिरां जिल्लायाव नन प्रोटेक्टेड माने ट्राइबेल नङि गुबुन जायगानिफ्राय थाफैनाय सुबुंफोरनि न'खरा गासै 2117 खान दङ आरो बिथांमोना 5407 बिगा हाखौ बिथांमोना आवग्रिनानै लादों आरो जोङो नायनो बाक्सा जिल्लायाव फरेस्ट एबा सरकारि हायाव ट्राइबेल आरो नन ट्राइबेल गासै न'खरा दङ 23,266 खान न'खर दङ आरो 23,266 खान न'खरा गासै बिथांमोना आवग्रिनानै लादों 91,361 बिगा हाखौ आवग्रिनानै लादों बे हाया सरकारि एबा फरेस्ट हा आरो बेनि मादावनो protected enclosureफ्रा दङ बाक्सा जिल्लायाव जुदि protected enclosureफोरखौ नायोब्ला माने ट्राइबेल एबा बेकवार्ड क्लासेसनि न'खरा दङ 13,426 खान दङ आरो बिथांमोना हाखौ आवग्रिनानै लादों 56,941 बिगा बे 13,426 खान न'खरा ST आरो OBC जानो हागौ बेकवार्ड क्लासेस जानो हागौ आरो बिथांमोना गासै सरकारि एबा फरेस्टखौ गासै आवग्रिनानै लादों 56,941 बिगा आरो बे बाक्सा जिल्लायाव नन ट्राइबेल नन प्रोटेक्टेड सुबुं जायफ्रा इलिगेलि न' लुनानै थाफैदों एबा हाखौ आवग्रिनानै लाफैदों बेखौ नायोब्ला बाक्सा जिल्लायाव गासै टटेल 9180 खान न'खर दङ आरो बे 9180 खान न'खरा गासै 31,010 बिगा 31,010 बिगा हाखौ बिथांमोना आवग्रिनानै लादों आरो 9,180 खान न'खरखौ सरकारा होखारगोन जोङो दा नायनो उदालगुरि जिल्लायाव गासै 65,589 खान न'खर दङ आरो बिथांमोना फरेस्ट एबा सरकारि हायाव दङ आरो टटेल हाखौ बिथांमोना आवग्रिनानै लादों 2,55,627 बिगा 2,55,627 बिगा हाखौ उदालगुरि जिल्लानि ST आरो ST नङि मानसिफ्रा आवग्रिनानै लादों आरो उदालगुरि जिल्लायाव protected enclosure हिसाबै माने ST एबा बेकवार्ड क्लासेसनि मानसिफ्रा गासै दङ 60,864 न'खर दङ आरो बिथांमोना फरेस्ट एबा सरकारि हाखौ आवग्रिनानै लादों 2,40,283 बिगा माने 2,40,283 बिगा हाखौ protected ST एबा बेकवार्ड क्लासेसनि मानसिफ्रा आवग्रिनानै लादों आरो उदालगुरि जिल्लायाव नन प्रोटेक्टेड सुबुं हिसाबै न'खर हिसाबै 4,725 न'खर दङ आरो बिथांमोना आवग्रिनानै लादों 15,344 बिगा हाखौ नन प्रोटेक्टेड माने नन ट्राइबेल मानसिफ्रा उदालगुरियाव फैनानै आवग्रिनानै लादों आरो लोगोसे UCC जायखौ इउनिफर्म सिभिल कोड होननानै बुंदों आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आसाम सरकारा नागिरदों आरो बे इमप्लिमेन्ट जायोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बेयो जानाय नङा एबा ट्राइबेलफोरनिफ्राय गोजानाव UCC खौ दोननाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बुंदों आरो जुदि इमप्लिमेन्ट जायो जोंनि ट्राइबेलफोरनियाव अब्ला जोंनि ट्राइबेलफोरहा गोबां खहा जागोन आरो जुदि इमप्लिमेन्ट जाया अब्ला जोंहा जेबो समस्या जानाय नङा नाथाय सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय जानाय नङा होननानै बुंदों जुदि इमप्लिमेन्ट जायो जोंनि ट्राइबेलफोरनियाव एबा बर'फोरनियाव जुदि इमप्लिमेन्ट जायोब्ला ST फोरनियाव इमप्लिमेन्ट जायोब्ला अब्ला UCC नि बायदियै जोंनि बर'फोराबो जुलिखौ खालामनो नांगोन डिभर्सखौ खालामनो नांगोन माने फाथिलाय बिसिलायखौ खालामनो नांगोन आरो जे धन सम्पतिनि जे मोनथाय बेखौ समानहै फिसाजो आरो फिसालाफोरनो बिमा बिफाया राननानै होनो नांगोन आरो सासेनि बारा हौवासाफोरा हिन्जाव जुलि खालामनो मोननाय नङा आरो हिन्जावफोराबो
सासेनि बारा हौवा जुलि खालामनो मोननाय नङा आरो जुलि खालामनायनि जे बैसो बे बैसोआबो UCC नि सिस्टेम बादिसो बर'फ्राबो खानो नांगोन जोंनि बर'फ्रा जोंनि बर'नि आसार खान्थिखौ लानानै बर'फोरनि नेमखौ लानानै जुलिफोरखौ खालामनाय जायो आरो जुदि UCC इमप्लिमेन्ट जायोबा बेफोर सिस्टेमफोरा गैला जागोन आरो बेबायदिनो लासै लासै जोंनि बर'नि जे ट्राइबेलफोरनि जे कालचार एबा नेमखान्थि आसार खान्थि बेफोर खान्थिफोरा लासै लासैहाय आसार खान्थिफोरा लासै लासैहाय गोमालांगोन आरो UCC खौ जोंनाव जानाय नङा होननानै बिथांमोना बुंदों दायो सरकारा बेखौ जोंनि बर'फोरनियाव इमप्लिमेन्ट खालामा होननानै बुंदों नाथाय जोंनि इयुनावसो नुनो मोनसिगोन थारैनो जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बे UCC आ गोनांथि जामारगोन ना जामारा एबा UCC खौ जोंनि बर'फोरनियावबो लाबोगोन ना लाबोआ बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों